Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फिन खनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना मारै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आरो गोदान ब्लग लानानै फैलायबाय दिनैहाय माबा खायनो नागिरदों आरोना थास' फिथं स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरोना थास' फिथं खानायखौ हाजो सेरावहाय खानो नागिरदों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला दिनैनि बे भिडिअखौ आं बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दायो जोङो नै हाजो सेराव थांगासिनो नै बैफोरनो हाजोआ आरोना खिन्थु खाथियाव हायबोला हाजोआ माने हाग्रा गोनजाना दंफां लाइफां गोनजा बेखाय हाजो बायदि नुवा आरोना गोजाननिफ्रायबासो जा समायना नुहुरो नै थांगासिनो आरोना नै दुब्लि बारि ओरैबायदि थांखादों जोङो मैगं खानो थाखाय मोनोना मोना सान्दुं गोसायाव ओरैबायदि सान्दुंखा आरोना ओमफ्राय जों दायो नै हाजोनि खाथि थांगासिनो नै बै हाग्राफोरानो हाजोखा आरोना नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौहाय इमान सान्दुंआव सोर मैगं खायो उपाय गैया मैगं खाना जानांगोन होनदों बेबायदि थांगासिनो आरोना नै हानोनो रोङानो जोङो दिंखिया मोनगोन मोनालै दिनै हायनायाव जोङो गरम मोनबोबाय दा माबा मैगं खानायाव गोरलैया मोनदों आरो जि गोसो होना गुरखादों नाखौ बेयाव मोसौ खाफैयो नामा नै खागासिनो दोङो ओरैबायदि सान्दुं गोसायाव बेखौनो खानानै दायो थफ्ला खानानै फानहैनोसै आरो फानना जानोसै उपाय गैया बिदि मावनानै जायाबा सान्दुं गोसायाव सान्दुं गोसायाव बेफोर मैगंखौनो फाननानै आरो दायो दिंखिया खागोन मा मोनो बैसोरनि नाखौबो खावना लानांगोन बायस'नानै लानो हागोन बिसोरनि नाखौबो फाननो बियो नङा मोनदों मोनदोंलाय नों थांखो मोनबाय माथो नुस्रायाखैनो एमबा न'आव थांफिनला ओइ मेरला दोङो जेबो नङा नायनो मोनहांदों दासो गोरलै नुस्राया आयु हाब्रुआनो मा ना मोनदों नै इयाव बोथिया मोनदों नै बोथिया फालिदों नै आरो मोनसे बोथिया फालिदों नै मा लांफैदों थास' फिथं नागिरफैदों मोनबाय बाहाय जानो बेखौनो मासे मोनगासिनो बेखौ लागासिनो आयु आं थाबायनो रोंला मोसां माइ गायजालायसिगोन ओं नामा जागोन Makai, dari Surya, makai.
बेसेबां मोनदों दै मोनदोंनो मोजाङै ला मोखांखौनो खिया मोजां फिसा दै फिसा मोखां गैया मोखां गैया Yang penting dong. Kan gustiयाव नै खागासिनो दायो बेसे बुरजा मोनो नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबाय बिथिं सासे खागासिनो बिथिं आं खादों पुरा हाब्रुखानो नोंनि हाब्रु ओरैबायदि माबायदि नै बेबायदि खिलिनायखौ नै बिदि खिलिनायखौ खादों आरोना बेखौनो जागोन आरो गथ'फोर सानैखौ लाबा 10 जन खाखांनानै आजो ओइयाव केम्प होनाय बिसिनि थायो ना हमगासिनो मालायनि ओइयो सुसगेटनि हाजोखौ नुफैदों नै ओरैबायदि सुसगेट नांजोबनायखा जोंनि न'आ जों गामिया मानै बाजैमोन होखादों ओइथिं सानै ओरैबायदि ना हमखादों हाबजोबखायो थांफिनदों दायो खाखांनानै ओरैबायदि गरम मोनबाय ओरैबायदि नै भुटान बियो टेपकार्ड लानानै दोङो बायदि गुरखादों मोनो बोथिया गोरलै मैथाजों जानो मोनदोंबो नै मैथाजों जानो दायो मोनमारदोंबो दांलै ओइ बे गेजेराव हाबनो हाया बेखौ हाबगासिनो दोङो ए जिं-जिङाव थाबाय थादों खाखांजोबनानै नै थांफिनगासिनो न'थिं ना हमखांना पुरा दायो माबा मा होनगोन इयो थास' फिथर खाखांनानै मानानै ओमफ्राय फैबाय आरोना दा न'थिं थांफिनगासिनो दोङो पुरा माल माथा लानानै गोबाव थाबाय थानो साहा लोंनो मानानै जाग्रा लाना फैबाय ओमफ्राय बावबो खिथु थालिरबो मोनबावोसो जोङो नै आरो माथो जोंनि थास' फिथङा गोरो थास' फिथङा नै बेसेबांखिनि मोन्दों आरोना जोङो थास' फिथं हारि खाबाय माबाय खानानै पुरा दायो न'थिं थांबाय थाबाय आरोना दायो बिदिब्ला आं दिनैनि बे भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जायफ्रा आंनि माबाखौहाय भिडिअखौ नायबाय बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौहाय बेसेयावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय